Halo logoफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बराय बावबाय दिनै जोङो थांनो नागिरदों वाटारफलाव आरोना लुगवपwrjwng वाटारफलाव ओमफ्राय नै सानैयाबो फैबाय नै जों सानै जोङो दा थांसिगोन गय ज्रोम जानानै लादों ओमफ्राय आरो आखायाव लाबावदों आरोना ओमफ्राय गय जानानै एसे फेनाय मोन्दों आङो थोर थोर मोनजोबबाय आयु ओमफ्राय राहुलखौ आं खारबाय सानबाय हे नै राहुला माथि गय जायो बियो जालायबावो आंखौ ओमफ्राय जोङो थांसै थौदो माने आंनि आखाइ माबायदि मावदों आं गय फेदों बोरैबा मोनसे मावजोब्बाय थांसै ना इयो नोङो दासो कलेजनिफ्राय फैदोंमोन लगे लगे ओंखाम जाबाय लगे लगे फैबाय ओरैबायदि आथुर खालामजादों जों आंखौ माबा मोनसे होनहां खालामनानै दोनबाय आरोना होनां जादोंमोन जोङो दायो थांबाय थानोसै ओमफ्राय वाटारफला बोरै जानानै दं माबोरै जानानै दं जोङो नायहैनोसै आं खनसे थांखांबायमोन आरोना सिगांनो बोसोरनैसो सिगाङावहाय ओमफ्राय दा बोरै जाखो मिथिला आरोना थांनोसै दायो जोङो नायहैनोसै नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय मा स्कुटि दोननो जायगा मोनाखै बिराद मानसि दंफैयोना नै बाइकफोरा बेजोंनो आरोना ओमफ्राय माथो स्कुटिबो खावोबालाय जिखुनु बाइकफोरखौ स्कुटि खावो माबा खावो होननाय खोनादों आरोना ओमफ्राय बबाव दोनदों जादों ससमा गाननांगोनलै ससमा गाननानै नायलाय बेहा खायलेंलेंनो खुबाय बबाव दोननो नै मालाय बिहाबा खुवाखै नै बेलाय खर'आवसो गानदों दा आंबो गानसै बेखौ सासेखौ नायलाय मालाय बेलाय लाजानो बालायदों दे होमबा ना दा थांनोसै थाबायनायखौ देखायलांसै थौ नुदों जोंखौ नुदों वाव माउन्टेन दार बे वाटारफलानो बेनो गुबुनै आरोना बेजों माउन्टेन वाव वाव व्हाट द हिल व्हाट द टप हिल दार देखो सानैखौ नालाय सानैखौ going guys भागो यो रास्ते में ये थर ल हे ui chúng ta bên này mà chúng lại hey guys man karnya ni ming bayar ना बिराद मिंबाय नोंलाय बिराद मिंबाय आं मिथिला आं बावबाय होनबा ना जों थांबावनोसै दसे नायलाय सिंखा जायगाया देखायनि र' आङो इसोरखौ सिंखा नै सेन्देल थेन्देल दंनो हागौ दै मोनहैबाय ओइ दुगैथारनो सासेया थांजिथाया ओमफ्राय लामाखौनो बेजों नंगौना नङा सन्देहसो जाबाय आरोना जोंखौ लाबोग्राया थरलाया ओइ नोङो फैनाया गोबाव जाबायमोन नामा ना दाख्लैबाबो फैखांबायमोन ना देग्लायनि बोसोराव नों फैयाखै सासेया उनाव थाबोबाय ओरैजाय
दिनै फार्स्ट नङाब्रा इयो नै जोंहा दासो थांनो नागिरदों मालायफ्रा फैबायानो नायलाय सोरखौबा भिडिअ नुसिगोन आरोना गोजौ गाहाय दंबावोसो नै ये गोलैगोन दै बोरैबा गथ'फोर गथ' नङा जालायबावो नै नै फैदो Kurang nanggelam deh kau kau. Sepai. Come on. Ê, chính bạn tay ơi, đi thì đấy. Dạ, bị chính lắm mà, khăn là chính quy về khó. Hello. Ai ơi, korom ho gaya. Iman, kosto. Thanda na? Bai thanda malai ma jane जों गरम thanda. Thanda malai ma jane? नै नारें फिफां दङ नारें फिथाइ दंना गैया नायलाय Kamang. गैया ना Ê, này thầy sắp dong ini. फैदो Ontai bari. Idah karena kau bah, wajah juga dah. Koi takim ami, koi takim. Itia koi takim. Portoman. Oloman naik balu. Oloman. Aru oloman pisot. Pai jabo aru. Doi bajulah yang kena ni bajulah. Kena marah koi. नङा भिडिअआव खोनादों ओमफ्राय जोंसो जोंनि रायलायनायखौ खोनायाखै बे भिडिअआव खोनादों बियो माबा ख्रक नुदों लोगोफोर गिनासो मोनलाय लाङो आहा फैदो थाम्फै अरलाय लांदों नै लोगोफोर नै थाम्फै अरदाय हाजोआव थाम्फै दंलायो गैया जायो हाजोआव हे भगवान मा थांबाय थानोसै जोंहा आं लास्ट आरोना नै मोनफैनानै आंखौ खाव थं जनानै लाफैलायबावबायसो Lumpinan ko lang dito eh. Kaya gano'n na bilitas eh. Pasok na doon. माबायदि मानबायनानै फैदो नायलाय नोंखौ सिनायाखैमोन आं गोलैबोबायसो खनसे अबे आइ बोरैबा गोलैगोन मोजां फै गोलैगोन बिराद खस्थ'नि गेजेरजों जों दा मोनफैबाय आरोना नै नायनो हागोन ओरैबायदि नै ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरोना बेयाव सफैनानै नै सासेया मेंबाय जिरायबाय नै सानैयाबो नै मेंबायना बिरादनो ओमफ्राय मोजां मोनदोंना मोनाखै बेयाव मोनफैनानै ओइ नै
गोजांबायनो ओमफ्राय बार बारबाय थायो नालाय नै बार बारगासिनो नै बेनि माबाजोंनो गोलैबोनायजोंनो मावलायजोबो आरोना बिफां लाइफां ओमफ्राय ओरैबो मोनसे दङ ओइ नै ओमफ्राय इथिंजायना एसे फिसा आरोना मालाय सेंग्राफोरा नै इन्जय खालामगासिनो आरो नै सासेया जोंजों फैफानाया नालाय ओरैबायदि गबथब थब जाखाबाय सेन्देल बारियाव जिरायनानै नै सेन्देलनि गेजेराव दं आरोना मानसिया सासेया नुफैफेराखैमोन बिसोरो ओमफ्राय नुफैबाय आरो दा गोलैदों अबाव गोलैनाय गोलैगोन wow what a sweet beautiful ओइ दुगैला होनदों नामा दुगैला गिबाय फैनाय समाव ओरैबायदि दुगैनो होनना फैदोंमोन बिसोरो ओमफ्राय नुनानै गिबायनो जायगाखौ बोरैबा गोथांखा नालाय गोजांबाय बिराद थान्दा ना थांफिननोसै जोङो दायो नै सेन्देलफोरखौ नाय माबायदि अबस्था लानो गोनां जादों आहा हावाय सेन्देल गानबोखादों आरोना अबस्थाखौ मिथिखानानैनो guys फैगासिनो नै दाबो मोनैयाखै दहायनो फैनाय आरोना दाबो मोनैयाखै ओरैबायदि गोजान थांबावनांगौ माने आथिं आखाइ रोंबायबोजोब्बाय आरोना होमबाबो जिबनावबो फैला आंथ' जिबनावबो फैलानो फैनोबा फैगोन आरो बायसान्सआव फैनाय लोगोफोरजोंथ' एसेबाबो इन्ट्रेस्ट जायो नालाय फैनोबो लुगैयो नङा होमबा दा साफा ड्रेस गाननानै फैखा जोंथ' ओरैबायदि साफा फैखायाखै माने हावाइ सेन्देल माबा माबि सेन्देलसो गानना फैखादों आरोना आं मोजां ड्रेस गाननाय माने गाज्रि ड्रेस गाननाय माने मिथिखादों आरो मा अबस्था जालाङो अन्थाइ नालाय जामनानै नांनानैनो जामख'जोबखायो साफा जाजोबो ज' लोगोफोरजों बिदिबा थांबाय थानोसै ना मोनफैबाय लोगोफोर दायो जोङो गारि दोननाय जायगायाव गारि माने स्कुटि दोननाय जायगायाव आरो ओमफ्राय न'आव थांबाय थानोसै एसे अखाबो हाबाय नै मेंबाय नोगोद मेंबाय नै सासेया जिरायबाय मेंबाय ना दा हराव जोङो खिथुजों हां लायलायनाय उन्दुसिगोन सैमायाथ' इमान उन्दुआना अमानि उन्दुसिगोन जोङो अमानि नै सासेयाबो आंथ' दिनैनिफ्राय फैखाला आंना आथिङानो साजोब्बाय आंथ' बायबाय होथ'वाखैमोन मानो बायबाय होनाखै नोङो आं बायबाय होथ'वाखैमोन बाजोब्बाय आरोना गरम जोब्बाय जायगायाव मोनैबाल' थान्दा ओमफ्राय नै सेस फ्रुस गरम जोब्बाय नै सान्दुं गोसायाव बेयाव फैथाव जाया लोगोफोर सान्दुं गोसायाव फैनाङा बेयाव दिनै एसे बोथोरा सान्दुंबो नङा माबो नङामोन आरोना मोजांमोन ओमफ्राय जों फैनाया मोजाङानो जादों आरो ओमफ्राय दायो लोगोफोर दोननोसै आरोना भिडिअखौ बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन फैनानै मोजांबो मोनबाय आरोना दा थांसै जोङो